ফাইনাই 11 তারিখ বাগমা কিল্লা বেঙ্গই বারকতান মন্ত হাতি কাইসা খতরমা লুকুং পান্ডা নানি থাংতাও কমনি বাংলা আকবাইনাই সিনি কিল্লা বাগমা এলাকার সমস্ত অঞ্চল সিনি সাপোর্টার সিনি বড় জায়গায় লোকরা নাম কইনাই ও পান্ডাও ফাই মানদানি বাংলা বুবাগ্রা ফাই বুবাগ্রা गोबां সিনি ha dofra jate अधिकारनि बांगै कक सानाय अमनि बांगै जों बुबाग्रानो खानसा खायै लगे ते बुबाग्रानो ककनो खानावै जों दिनै जत एलाकायाव कक बिनानि मने बांगैनो जों बिसेसके जों खोथालाय दङो जतना हामबाय लामसौआ खुलुमखा आंनि बुंनो कृष्ण शरण जमातिया आं जिल्ला ब्लक सेक्रेटारि जतनि थानि कबंमोन फाइनाय सिनि 11 तारिख मार्च 2026 सिनि हाथी बागमा निंगै किला निंगै सिनि नवाबारि महन्त हाथीनि अक्लंगो सिनि मेगा मास गेदारिं बुबाग्रा तेसिनि सिएमसा तिप्रमो थानि प्रग्राम और जतनो फाइबानि बांगै को जतनो खुलुमखा सिनि बुबाग्रानि वारियार्स रनो फाइदि सिनि नवाबारि पारकाताल महन्त बाजार गानावो खायसा लकथुम पान्दा कटरमा मास गारिं खायजानाय आप्रो सिनि हा बुबाग्रा बो फाइ सपायनाय hari sebenarnya loger lagi pal ke sini ha अधिकारनो मानल बागे जतरो हामबाय जों बुसगांनि 11 तारिख मार्च कायसा पारगतानि महन्त हाति लामफ्रावो सिनि मास गेदारिनाय ओ जागावो बिथिनि बुबाग्रा फायनाय गोसोम जतनो बुबाग्रानो लामसावि नायथो खायरि जों सिनि मास गेदारिं प्रग्रामनो जों साक्सेस खालायबाय होननानै आं जतनो नेरानो कयजाबो फायबायदि उदिनो जतनो ओ प्रग्रामा नायथोके दंगायनो हामबाय जतनो खुलुमखा आंनिबो मोनसे मनरानि जमातिया आं ब्लकनि सेक्रेटारि PWF नि बुसगांगो चिनि 11 तारिखो चिनि बुबाग्रानि लुकुकुथुम पान्दा दंगो नुवाबारि महन्त दुगान हाथि लामप्रावो जत लुकुरावनो आं फाइ मानजाबोन बाबा आं कयजाबो जतनो फाइनाहि आं खाखायबो जतनो फाइ मानजा फाइबाय जादि चिनि ओ लुकुकुथुम पान्दानो मोचांरावानि बाबो आं जत लुकुरावनो खुलुमै कबक जाबो जत लुकुरावनो कायसा कबकमोन फाइनाय 11 तारिख कायसा कतरमा के लुकुथुम पान्दा ngन थाङै दङो चिनि बेनि अंग जागा के कामी कटाल महन्त दगानो आरो गांगारो हानि बागै जत सिनि किला बागमा कन्सिस्टेन्सिनि जत लुकुराव जत न फाइयै माने बुबाग्रानि जे लुकुथुम कायसा पान्दा कतर फाइ मानजा फायनो बागै जतनो खाबाय खुबाय बहर जाओ खुलुमखा जत सिन्ति प्रसारनो फाइनाय 11 तारिखो सिनि हा बुबाग्रा फाइबै दङो बारकता मन बाहा देगानारो हायनि बाङै ओ बुबाग्रा फाइनो थाङो किला हामजानि जतनो दङो फाइन बाङै दङो बेलायखेनो हामबाय जत हास्तेनि लुकुरावनो हास्तेनि तिप्रा सारावनो हामबाय फाइनाय 11 तारिखो सिनि 20 किला बागमाओ सिनि मेगा मास गेदारिं कायसा कटरमा दङो आरो सिनि हा आमानि बुबाग्रा फाइ सफायनाय हायनि बागै जत हास्तेनि तिप्रा सारावनो तैसिनि 20 किला बागमा निङै जत तिप्रा सारावनो खरक साफानो गारजा एकलाय जत लुकुरावनो खरक साफानो गारजा एकलाय जतनो फाइबाय जादि जतनो ककसा जतनो हामबाय बुबाग्रा आइग्लक किलामा फाइग्लक हामबाय जत लुकुरावनो फैला सिगां खुलुमो सिनि फाइनाय बुसा 11 तारिखो सिनि किला नवाबारि महन्त दुगान अक्लंगो सिनि कायसा लुकुकुथुम पान्दा मुथांनि दंगो ओ लुकुकुथुम पान्दाओ जत सिनि ओ तिप्रा सासना आं मा कहजाबो जत लुकुकुथुम पान्दाओ जत फाइबाय जादि आं जतनो कबहजाबो ओ लुकुकुथुम पान्दाओ सिनि हा बुबाग्राबो फाइनाय सिनि हा बुबाग्रानो जतनो फाइबै लानजाक सबायनो बाङै जतनो आं कबहजाबो जतनो तानि मासे 11 तारिखो मार्च मासे 11 तारिखो नवाबारि महन्त दुगाननि गानावो अरनि पाथर बुबाग्रा फाइनाय लुकुकुथुम पान्दा और जागा जत ताकुतै फुक्सनो हाइबाय जादि होनै आं नवाबारि महन्त समनिबो सिनि कतरमा लुकुकुथुम पान्दा दंगो ओ पान्दाओ जत बुबाग्रानि वारियार्स तिप्रासानि
tinani coba notaibai joto nono o lok kutumbo phayoni bangui koijabo a jagao chini kotorma joining program betabe asal hamba मार्च मासे 11 तारिख फाइनाइन बुरबानी साल असिनी किलियारियानो सिनी पारकाटाल महन्त दोगान गानानि ओ प्लेग्राउन्ड सिनी बुबाग्रा फाइट नाउ ओ जराबो जत्तो आमचाइनि ओ सिनी किल्ला बागमानि मेन के बरननो माकयु जत्तोनो हु के फाइ पाल पाल खाइ जों बुबाग्रा न सुबालायनाय ते सिनी सियाम सानो सुबालायनाय खाइहनै जत्तोनो माकय जाउ हामबाय बिस्तां 11 तारिख किलाबो बुबाग्रा फाइट दङो महन्त जुगान बिस्तां फाइनाय बितांगो program batotono ini saku ko program yawe tini dokana baik sarnai tini kung febrana baik ragnai amutrano bagratne ke adi nakori jottono yapri baksa khabasa sampai laiwe jottono hamda bangke phaiwe bagrano musta bejana bagi jottono phagabu